खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिग ब्रेकिं आपडेट ना बुंनांगोन जेराव आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकार आरो लोगोसे एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि नाजानायाव गासै साबा बारगो NDFB फोरखौ बे समाव CBI केसनि साबा बारगो NDFB फोरा सेन्ट्रेल जेलनिफ्राय जिल्ला जेलसिम बे समाव सफैबाय थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव आलासि जिरायग्रा न' बे न'याव गासै साबा बारगो NDFB फोरखौ लानानै फैनाय जाबाय जेराव बे समाव मख'नांगोन थांनाय साननैसो सिगांसो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि लोगोसे गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि बिथांमोना बे समाव रोखा फोरमायदोंमोन दि आरो गोजौ थाखोनि अफिसारफोरजों हाई लेभेलजों सावरायनायनि बाथ्रा बुंदोंमोन जे थाबैनो जेसेबांखिनि सेन्ट्रेल जेलाव बारगो NDFB फोरा जेल जागासिनो दं बिथांमोनखौ गावबा गाव जिल्लायाव लाना फैनाय जासिगोन होननानै आरो सप्तासे जायनि उनावनो 1 वीक जायनि सिगांनो बे समाव एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि जाबायदि दाबिमोन बे दाबि दैखांनाय बायदिनो से सप्तानि गेजेरावनो गासै साबा बारगो NDFB फोरखौ गाव गावनि एबा चिरां जिल्ला जोंनि BTR नि सिङाव लानानै फैनो हाबाय आरो बेखौ गोबां रायजो राजाफ्रा लोगोसे गोबां बारगो NDFB फोरा आरो जाय बिथांमोना साबा बारगो NDFB बिथांमोना आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारखौ साबायखर बावनायजों लोगोसे आरो बे समाव एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौबो बे समाव साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथांमोननि गेजेरावनो जाय बिथांमोना गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय चिरां जिल्लानि काजलगाव जा आलासि जिरायग्रा न'आव लाना फैजादों आरो बिथांमोनानो जाहैबाय राजेन गयारी जर्ज बर' अजय बसुमतारी राजु सरकार लोगोसे खरगेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ बे समाव CBI केसनि जा CBI केसनि थाखाय बिथांमोना गासै साबा बारगो NDFB फोरा सेन्ट्रेल जेलाव जेल जागासिनो दंमोन बिथांमोनखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि जा आलासि जिरायग्रा खथा बे आलासि जिरायग्रा न'याव लाना फैनाय जाबाय आरो बिथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिव लाइभ जा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसिरि बिथांनि जा एक्सक्लुसिव लाइभ एबा एक्सक्लुसिवनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों दि आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों लोगोसे आथिखालनि जा एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि बिथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों आरो बिथांमोना आथिखालनि सरकारखौ साबायखर बावदों आरो बे समाव रोखा फोरमायनो हायोदि लासैनो बेबायदि साफ्रोमबो बारगो NDFB फोरा जायखिनिया जेल जानानै दङ बिथांमोना बे जेल जानायनिफ्राय उदां जागोना बे दिनैनि बे थासारिखौ नुयोब्ला सानसे समाव रोखादि बिथांमोना उदां अख्राङाव फैगोना बे समाव रोखा होननानै बे समाव फोरमायना होयो दानिया फैदो बिदिब्ला एक्सक्लुसिव लाइभनि गेजेरजों जा आथिखालनि जा एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारिजों लोगोसे जा बारगो NDFB बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों माबायदि फोरमायदों आरो माबायदि साबायखर बावदों बिथांमोननिफ्राय जों रोखायै मिथिना लादोनि सरकारा बे समाव नैबे समाव लाना फैबाय मा बुंगोन BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय सरकारा बे समाव नैबे समाव लाना फैबाय मा बुंगोन BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय सरकारा बे समाव नैबे समाव लाना फैबाय मा बुंगोन BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय नंगौ बर' हारिनि थाखाय मोनसे दिनै गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन मानोना बे समाव बारगो NDFB जाय बिथांमोना CBI केस नांनानै दंमोन आरो बे CBI नांनाय जे बारगो NDFB फोर जाय नैबे समाव गुवाहाटी जेलाव बिथांमोना जोबथेसालियाव दंमोन आरो बे जोबथेसालियाव थानाय जे बारगो NDFB फोर सा 6नि गेजेराव साबा बारगो NDFB फोरखौ बे समाव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय काजलगाव आलासि जिरायग्रा सालियाव बे समाव बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरो बेनिफ्राय मोनसे दा बावैसो बा एसे आगोलावल' बिथांमोनखौ बे समाव काजलगावनि जे आलासि जिरायग्रा न' बे न'आव बे समाव लाबोनाय जाबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव BTR गोजोन गोरोबथा आरो बेनि अनगायैबो जे बारगो NDFB फोरनि जे केसफोर बे केसफोरखौ लासैनो बे सुस्रांलांनायनि लामायाव जों बुंनांगोन आरो बे समाव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो बारगो NDFB फोर थामहिनबा एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि गोख्रों नाजानायजों आसामनि जे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों नाजानायजों बे समाव CBI केस नांना थानाय बारगो
बारग' NDBफोर जाय बिथांमोना जोबथेसालियाव दंमोन बे जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरखौ बा बारग' NDBफोर बे NDBफोरखौ बे समाव साबा जों खौरां मोननाय बायदिब्ला साबा बारग' NDBखौ बे समाव चिरां जिल्लानि बे दङ थानाय काजोलगाव आलासि जिरायग्रा जायगा थावनि बे थावनियाव बे समाव लाबोदों होननानै जों खौरां मोनदों। आं मिथिनो थाखाय नाजागोन बे समाव NDFB वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथांखौ बे गाहाय नेहाथारिनिफ्राय बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन। नैबे गारियावनो बिथांमोनखौ बारग' NDBफोर बे NDBफोरखौ बे गारियावनो बिथांमोनखौ लाबोनाय जादोंमोन आरो बे समाव बिथांमोनखौ बेवहाय मोजांसिन थामहिनबा नैबे जायगायावनो बिथांमोनखौ दोननाय जादों। नोंथांमोना नुनो मोनदों बे काजोलगाव आलासि जिरायग्रा जायगायावनो बिथांमोनखौ बे समाव दोननाय जादों होननानै थामहिनबा बिथांमोनखौ दोननाय जागोन। साबा बारग' NDBफोर जाय बिथांमोना CBI केस नांनानै दङमोन बिथांमोनखौ बे समाव बेवहाय दोनगोन। आं मिथिनो थाखाय नाजागोन NDFB वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां दङ दिलरन्जन नार्जारि बिथाङा दं बिथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय नाजागोन जे मा थांखिजों आरो बिथांमोनखौ जे बेवहाय लाबोनायनि थांखिया मा मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नैबे समाव जों खोनानो मोनदों बेवहाय बारग' NDB जाय बिथांमोना CBI केस नांनानै दंमोन बिथांमोनखौ बेवहाय लाबोदों थांखिया मा आरो थांखिया बेनो बिथांमोना गोबाव सम गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थाबाय आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो दिनैनि दिनावहाय बिथांमोनखौ बैयावहाय दोनालासिनो एसे मोजां परिबेसाव दोनफैनो थाखाय जोङो गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थादों। जोङो फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानगोनां दिपेन बर' बिथांजों थांनाय बोसोराव जों रायज्लायहैदोंमोन। रायज्लायनायनि गेजेरजों गोबाव सम बारलांबाय नाथाय दाखालि 1 मेआवहाय जों जेब्ला गोदान दिल्लीयाव थाङो अब्ला जों गोदान दिल्लीयाव CM सारखौ जों लोगो लायो त्रिमुर्तिनि गावनि रेसिडेन्टआवनो बेखौ जोङो आबुङै स्पेसियेलि जों सावरायनाय जादों। बेवहाय बे सावरायनायावहाय जोंहा मानगोनां BTRनि चिफ सार प्रमद बर' सार दंमोन आरो MP राज्यो सभानि रोहनगोरा नार्जारि सार दंमोन ओमफ्राय जोंनि NDFB वेलफेयार एस'सिएशननि टिम दंमोन आरो फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां दंमोन। जोङो खावलायदों CM सारखौहाय जे बिथांमोनखौ काजोलगावआव लाबोनानै एसे मोजां परिबेसाव दोनजायो नामा जिहेतु बिथांमोना गोबाव सम जाबाय गनायहालागै सफैबाय थ' बिनिखायनो एसे मोजां परिबेसाव दोननो हायो नामा अब्ला बिथाङा बुंदों जायो निस्सय हागोन बेखौ उइथिन 1 उइकआवनो आं बेखौ लांगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो खोथा होनाय बायदियैनो जोंनि मोखाङावनो बिथाङा कल खालामदों हिरेनाथ सारनो जे बिथांमोनखौ काजोलगावआव शिफ्ट खालामनायनि बेबस्थाखौ खालामदों। 2 मेनिफ्रायनो खामानिया बेयाव जादों रिपेयारिया आरो बेबायदिनो दिनै बिथांमोना बेयाव सफैबाय गासै साबाया रिफिकां गयारि ओमफ्राय जज बर' फरगेस्वर बसुमतारी आवगाय बसुमतारी आरो राजु सरकार बिथांमोना साबाया दा सफैबाय मोजाङै दं। दा बिथांमोनखौ जिहेतु बेवहाय लाबोनाय जादों दा थांखि माफोर दं नामा बिथांमोनखौ उदां अख्रां फारसे लाबोनायनि थामहिनबा बे जोबथेसालिनिफ्राय नैबे जायगानिफ्राय न' फारसे लांनो हानायनि निस्सय बियो मोनसे गुड साइन खारन जोबथेसालिनिफ्राय एसे गुबुन जायगायाव फैनाय माने बियो 50% एसे आगबारिनाय दा माखासे प्रसेसनि गेजेरजों सुप्रिम कर्टआवथ' बे सोलिगासिनो दङ केसा जिहेतु बे केसा सोलिगासिनो दं प्रमद बर' सार बिथाङा मैखोमै बेखौ जुजिगासिनो दङ बिथांमोननि गनायनि बेलायाव बिथाङा सानहर नाजादों निस्सय फैगौ समहालागै बिथांमोना मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौनो आसा खालामदों। जिहेतु रन्जन दैमारि बिथाङा रन्जन दैमारिखौ बेवहाय मानो थाखाय लाबोनाय जायो बिथांखौबो लाबोनायनि खोथा सोलिबाय थादों नाथाय बिथांनि सायावबो माखासे सोनारबाय बिथाङाबो हयथ' निस्सय सफैनो हागौ। रैखाथिया माबायदि नैबे जायगायाव जिहेतु काजोलगाव जों नुनो मोन्दों बेवहाय बेरा होनायखौ नुनो मोन्दों रैखाथिया माबायदि जागोन बिथांमोनखौ रैखाथिया बेखौ प्रसासन साइडनिफ्राय खालामजोबगोन जिहेतु दिनै BTRआव मोनसे गोजोन थासारि फैबाय बिथांमोनाबो सम गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थादोंब्लाबो लिभ लादों मालाबा 20 मालाबा 30 साननि थाखाय बिथांमोना लिभ लादों बिथांमोननि गोसोआव वान्स मोनसे थांफिननाय बा गाज्रि साननाया बे गैला बेनिखायनो गासिबो बिथांमोनखौ बेफोरखौ सालिजारि खालामनानै बेयाव लाबोनाय जादों आरो बिथांमोना दिनै क्लियारखा बिथांमोनाबो मोजां थागोन। जिहेतु आद्रा थाबावनाय जे बारग' NDBफोर जाय NI केस नालाय बिथांमोननि केसा माबायदि बिथांमोननियाबो दिनै सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव सफैबाय आरो स्टेटआव सफैनाय लोगो लोगो फैगौ नैबे मेनि 20निफ्रायनो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट जासिगोन केसा बिथांमोननियाबो मोजां पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ आरो गोजोन थासारिखौ लोब्बा लानानैनो बिथांमोनाबो गासिबो उदां अखाराव फैनायनि मिजिङाव दं। बे जुजिनायनि आन्दोआव सोर दं बे जुजिनायनि आन्दोआव जोङो गासै NDFB वेलफेयार एस'सिएशन आरो जोंहा BTRनि गासैबो मावफुं सोद्रोमा सारमोन दङ आरो फरायसा आफादनि गासै सोद्रोमाफोर दङ आरो जोंहा रायजो राजा बर' रायजोफोरा बेयाव मैखोम बाहागो लादों
आरो बयबो लुबैदों बिथांमोना उदां अखाराङाव सफैनांगौ होनना थ' जोंबो बेखौनो लुबैदों जे थाबैनो थाब बिथांमोना जोंजों लोगोसे उदां अखाराव जेन थानो हायो। सोरबा बेवहाय बुंनायखौ नुनो मोन्दों जे एक्स एनडिएफबि फारन बिथांमोनाबो बे बाथ्राखौनो बुंदों जे जोंनि नाजानायाव होननानै बुंदों मा बुंगोन? आदसा बियो क्रेडिट लालायनायाथ' जायो सम सम सोरबा आं मावदों सोरबा बै मावदों एक्सुवेलि बे मावनाया मावनायजोंल' नङा बेवहाय सरकार हिसाबै नारसिननाय गैयाबा बे मालाबाबो जाया बेनिखायनो जोंहा सरकार हिसाबै जोङो बाख्नायनांगोन प्रमद बर' सारा सान हर बिथाङा जोंनि खोथाखौनो बांसिन सानो जों मा सानो बिथाङासो बांसिन सानो थ' गतिके दिनै सरकारा नारसिननायावसो सरकारा खामानि मावनायावसो दिनै बे पजिसना फैजोबदों गतिके सोरबाया क्रेडिट लानायनि खोथाया बेयाव फैया। बर' रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव? बेखौनो जोङो दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै रायजो राजा जों गासैनोबो सिबिनायजों लोगोसे जोङो फोरमायनो लुबैदों जे जोंनि एक्स एनडिएफबिनि खामानिफ्रा मोजाङै मोजां बिटिआर सरकारनि नाजानायाव सोलिगासिनो दं। बेनिफ्रायमोन एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसननि गाहाय नेहाथारि बिथां दिलरन्जन नार्जारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे बारग' एनडिएफबिफोरनि जे जोबथेसालिनिफ्राय थामहिनबा बे समाव गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय नैबे समाव नैबे जायगायाव थारमाने काजलगावआव लाबोनायनि आन्दोआव सोर दं बिथाङा फोरमायथिदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों नाजादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एक्स एनडिएफबिनि नैबे वेलफेयार एस'सिएसननि दैदेनगिरि बिथांमोना बे समाव नाजानायनि गेजेरजों बे समाव नैबे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै बे साबा जे बारग' एनडिएफबि जाय सिबिआइ केस नांनाय बे सिबिआइ केस नांनाय बारग' एनडिएफबिफोरखौ बे समाव लाबोनाय जादों आरो लोगोसे मख'नांगोन जे बे समाव बिथाङा फोरमायथिदों जे आरो बे समाव बारग' एनडिएफबिफोर जाय बिथांमोन एनआइ केस नांनाय बिथांमोननि जे केसआबो पजिटिभ लाइनाव दं होननानै आरो हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।